सान्दुं गोसाथारहाय जिनो नैयाव दसे जिरायनांसिगोन। सालिना लोगोफ्रा नै फुंखाजों मम्मिजों गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो मर्निं स्टार्ट खालामबाय। ओमफ्रायो ओरैबायदि सान्दुं दुंदोंना दिनै बुंनांला आरोना ओरैबायदि सान्दुं गोसा मा होनबावनो आरोना लोगोफोर दसे बिफां सायायाव जिरायनानैसो थानांसिगोन उपाय गैया। गरमा ओरैबायदि गरम दुगैयाखै मैयानो ड्रेस होर बे बोरमा माखाया थांथारा नुवाखैनो हा होर ओरैबायदि सान्दुं गोसाथारहाय जिनो नैयाव दसे जिरायनांसिगोन। दुगैदों ना माथो स' लोगोफोर दायो दुगैखां लोबखां रेडि आरोना जेबो फुनाखै आं मोखाङाव नै दासो दुगैखांनानै ड्रेस गानदों आङो। ओरैबायदि गरम लाइनबो गैया दिनै सानसे आरोना मैया मोनायाव जा एसे दंमोन बिनिफ्राय आरो मोनायाव खयथायाव थांखो मिन्थिला आङो 12थासोआवसो उन्दुनाय जाखादों आंबो गैया आरोना। ओमफ्राय लाइनानो दिनै फैनो रोङासै जे खामानिनि थाखाय थालांदोंमोन आङो बे खामानियाबो जागोन जाया गेरेन्थि गैला। टाइमाबो जानोसै आंहा दा थाब ओंखाराबा मोनागोन ना लोगोफोर बेखायनो नेबाय थाला आङो आनैमोनहानो मावथोंसै। ओमफ्राय दिनै बाबाबो न'आव फैबाय नालाय दावहायसो सफैदों बारा गोबाव जायाखै जाखांनानै जिरायनानै दं बाहेरायाव आंबो दुगैखांनानै दासो देलायदों आङो। खामानिफ्रानो माने मिलाया एकदम माने लागानो खाफालानो गाज्रि सिस्टेम जागासिनो दं आरोना लोगोफोर मा होनबावनो। ओमफ्राय ओरैबायदि गरमाव देलायनोबो बायो। ट्रेडिंखौथ' गैला आंहा माला खालामनो मोनगोन भगबान जाने टाइमफ्रानो मिलाया आरो एखमबा टाइम थाबाबो बाजाराव बिराद थांनो बायोना लोगोफोर मा होनबावनो। देरनानै लानोसै नानियाबो गैया आनैमोनावसो दंहैयो दुगैखांबायनो बिसिनावनो दुगैखांनानै ड्रेसा होफैबाय उदै सादों होननानै बिसिनाव थाबोबायनो फैयासै माने फैनो बानानैसो उदै सादों होननानै बुंबाय बियो फैबा जे थांनो मोननाय नङा गेलेहैनो मोननाय नंला बिनि थाखायनो आयौ ओरैबायदि गरम ना लोगोफोर बुंनांला आरोना आं देलायनानै लाग्रोसै जल्दिनो देलायनो मोनथ' जेबो गैला नै जेबो फुनला आङो। मेसेन्जाराव मेसेज फैलायबाय मबाइलाबो मोनसेल' नालाय जेखि फैया थेंथें थांथां खोनाजोबो आरोना। ओमफ्राय ओरैनो लिप बामल' फुनलाबायनोसै आङो बिराद गरम जेबो देलायनो जेबो फुननो गोसो जाया। ओमफ्राय सिन्दुरल' फुननोसै ओरैनो ओमफ्राय लिप बाम फुननोसै आरोना। ओमफ्राय लिपस्टिकखौबो फुननोनो बाबाय आं दाना। ओमफ्राय ओरैनो लिप बाम दंना मोनसे माबा गोजा जायो जे फुनबा हारसिं गोजा जाहाबलाङो बेखौसो फुनो आरोना। गरमाव मा देलायनो गोसो लोगोफोर दा बेयाव पाउदार होगोन ना दायो सिखांजोबगोन आरोना ओंखायनो आङो जेबो फुनथ'ला देलायना लागासै र' दा लोगो मोनफिनगोन। देलायखांबाय दायो आनि उनाव थांनो नागिरदों आङो नानिया बिसिनावसो दंना लानानै फैनोसै। बुरैयाबो खिबुनो ओंखाम खालाय लादों बिसिना अमा दं नालाय आनैमोना जोंना गैलाना अमाया बै बाराव आइनि माबा जानायाव प्रब्लेम जानायाव फानदों आरोना। स' दायो थांनानै नानिखौ लानानै फैनानै देलायनानै थांनोसै आंबो। आंथ' देलायखांखाबाय नानिखौल' ड्रेस गानहोनांसिगौ आरोना। माने गामिनि खेराइ जाग्रा आरो थानसालि लामायानो हाग्रा गोजाजोब जों गामिनि बर' गामिजोब टटेलि बेयाव खालि ओइ बे ससे टार्निंआवल' ओरैजाय राइट साइडथिंजाय लेफ्ट साइडथिंजाय उरावफोर दङ। रेडि जाबाय लंपेन्टखौ गानलाहाय हाफ पेन्ट दंखायोमोन लाबोनाय बेखौनो गानदो। लोगोफ्रा हनै जमा सालिना लोगोफ्रा नै फुंखाजों मम्मिजों थादो दे होनदोब्रा लोगोफोरखौ थादो मा दुगा होनखायो बेना थादो होनदोब्रा थांसै दे होनदो। टट'आनो गैया दाबो फैया आयु माला मोनफैबावगोन जाखो उदांस्रि फैबावगौसोनो। औ मा बुस्थु खान्थाल आं लाङाहाय जानोसो होननानै बुंदोंमोन आं। जाला मालाबा फैबा जायाबा जालाहाय नै टट' फैगासिनो दं। औ टट' गंसे फैगौहाय ओंखारबाय लोगोफोर रेडि जाबाय टट' नेगासिनो आरोना। फैनाय
लोगो लोगो बास मोनफैबाय आरोना लोगोफोर एसेयावनो मोननाय नंलासोमोन खुनुरुखुम मोनबाय सनालिया खाजा लानो हास्लाबासै ना सनालि बास स्टेन्डआव लाहैनोसै ना बे बास स्टेन्डआव लाहैनो फैनानै माने टट' लाखिदोंमोन ना मानसि ओंखारदोंमोन ओमफ्राय बेयावनो गारिया बासा फैनानै होबाय एसेबानो लोगो मोनलामोन ओमफ्राय थाब थाब लेंबोथारबाय आं बे मानसिखौ दोनथ' होनानै फैसाखौ लाथाव होआलासेनो ओमफ्राय मोनफैबाय आरोना लाखिलि नङाबाथ' दायो 5टाफ्रावसो मोनसिगौमोन बासा दा मोननाय नंलामोन आरोना ज' थांबाय थानोसै लोगोफोर दायो बेरायहैनो थांनो फैयाखै सामथाइबारि मोनफैबाय नै सिसि दंलायबावोसो बासावहाय सिगाङाव महामाया मन्दिर नै जाजोब्बाय गुरपेला मोननोसै गुरपेला बोरैबा जाजोब्बाय जोमैफ्रानो नै खोलो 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 बार बारगासिनो आउ साइड हमथा सनालि खुगु गुरपेलानि ब्रिज दैया अखा दिनै अखा गैयाना बांद्राय सोर ओंखारनो रावबो ओंखारनायाव सोर ओंखारनो रावबो ओंखारनाय दालाङानो बानायगासिनो दङ दा बानायजोबाखै जाजोबाखै मोजां कमप्लिटै फाइनालि गुरपेला मोनफैबाय मोनाखैलै दासो गुरपेला दंबावो बारा गोजान गैला मोनथारनोसै आरोना बासा खालि गोजानसै खिबुथिं सिगांथिंल' एसे साफा सानै मानसि दंसै अखा हासिगोन बोथोरा बोरैबा जागासिनो दङ ओमफ्राय बार खोलो खोलो बिराद मोजां आरोना थान्दानो हाबाबो लस गैला न' मोनफैखाबायना लोगोफोर बास स्टेन्डनिफ्राय न'आवथ' खाथिखा साथाफोर दंखायो थान्दा थान्दा थाव सोनो फैबाय नै बेयाव लाखिबाय मोनफैयाखै जयमायाव दा मोनगोन थाव गैलानो नोंखौ लाबोनानै बासा सनालिखौ लाबोनानै अ नै सैमाया टाइगार बायदिथार नै जोंनि टाइगार बायदि सैमाया टमी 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 टाइगार नङालै टमी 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 कालु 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 ओइ बिनि पेट्रल पाम्पनि नेग्रानो सिखाव नेग्रा मिथिया नै फिसेला बेजों नुहुरो दादा मोननि आगोल खामानि मावग्राया कालु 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 सैमा खाथियाव फैबावबाय नालाय कालु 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 टमी मेथाइ मोनजायगाय थांबायहाय बास स्टेन्ड हाबालायनो नै हाइरडआवसो लाखिफैबाय नै बासाहाय लोगोफोर ओरै बास स्टेन्ड खिबुजों थाबायलांसै जोङो बास स्टेन्ड सिङाव हाबासै ओरैबो गिदिंनानै फैयासै खिबुजोंसो ओरैजाय फैबाय आरोना जोङो आयदै ओरैजाय बारलांनोसै बास स्टेन्डआव खाजा लालांसै नानिनो बास स्टेन्ड मोनफैबाय नै खाजा लानोसै थांसै जोंबो खालि जाजोब्बाय मोनाबायना बेलासि जाबाय दायो न'आव सफैबाय लोगोफोर खुनुरुखुमनो ओमफ्राय बोरायाबो दाबो सफैथ'वाखै डिउटिनिफ्राय दाबो सफैयाखै आरोना गवाखै दाबो आं फन हरदोंमोन ओंख्रि लाबोफा होननानै दायो लाबोफायोना लाबोफाया मिथिला जाला माला संजालाबायनानै जानोसै दिनै ओमफ्राय ओरैबायदि गरम अखायाबो एसे एसे गोरलै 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 थाबाय ओइ रेक्सटराव थाथै दल'खौनो थाया बियो दासो हगारनानै होफैदोंना आङो ओरैबायदि फाल्थु खालामगासिनो दङ ओमफ्राय दाउफोर होसोलागासिनो दङ आरोना बे दाउसिनफोरखौहाय स' लोगोफोर
बेखिनियानो ब्लगा माने आं दिनै जा मोनसे खामानिनि थाखाय थाबोदोंमोन बे खामानिखौ मावनो होननानै बाट जाय मानसिया फैनांगौमोन बे मानसिया फैयासै आरोना दा बिमा लोमजानानै फैनो हायासै बियो गाबोन फैसिगोन गाबोन फैथोंसै रायलायथोंसै आनै आमाइमोनजोंहाय ओमफ्राय आंबो थाबाय थानो हायाना ओमफ्राय माने आरो बिमाखौबो उनाव हस्पिटालाव लांबा थांफाफिननांगोन नालाय बेनि थाखायनो फैबाय आङो न'आवहाय ओमफ्राय बोरायाबो माने हारसिं संजाबाय थानो बायोना बेबो हौवा मानसि हिन्जावफोरनि सब खामानिखौनो मावजोबनो हायाना लोगोफोर बेनि थाखायनो आरोना बे रेक्सखौ आं जिबादि रागा जोंनो ओंखारना माने दाउस्रिफोर फैनायखौ होसोलागासिनो दं ओमफ्राय बिसोर बिराद रागा जोंनानै खेलागासिनोसो दं आरोना ओमफ्राय माथो खालामनो उफाय गैया आंबो थाबाय थानो हाया ओमफ्राय दिनै जाय बाबाबो फैदों न'आवहाय ओमफ्राय माने इसेबां माबा मोनासै आरोना बाबा फैखाबाय नालाय आंबो फैबाय ओमफ्राय बिदिनो सफैदों माबासोआव 2टा जाहांहांआव सफैदों आरोना जों जाखांजोब्बायमोन ओमफ्राय फंबायाबो गासिबो जाखांजोबखाबायमोन आरो दुगैयै लोबै फैबाय आंबो रायलाय होनलायनो ओमफ्राय नेबाय थादोंमोन बिसोरखौबो फैगोन साननानै थाम्फैया नै जाफैलायबाय न'आव फैबाय नालाय असान्थि आरोना ओमफ्राय हजोंबो थाम्फैयाथ' बिदि गैया एसेबां मोनायाव ओरैबायदि थाम्फै अरोना गुड नाइट सावबाबो ओमफ्राय मुसारि खोङाखैना जोङो होंगो दोंगोनो गरमाव आरो होननानै खोङासै आरोना ओमफ्राय फांखा मोननै टेबोल फेन सलायबाबो माने ओरैबायदि थाम्फैयानो बुंनो हाला ओमफ्राय दिनै थांनाय मोनायावहाय एसे खम हरदों ओमफ्राय दाख्लै थांजेननाय मोनायावहाय ओरैबायदि थाम्फै अरजादोंना आङो बुंनांला माने उन्दुनो सुखुवाखै आरोना मेगन मोदैनो सुखुवा आरो बिसिना सोलायबा एसेबाबो बोरैबा मोनोना उन्दुनो सुखुवा मोनो नानिजों आंजोंनो उन्दुदों बिगुमैजों उन्दुफानो होनदोंमोन ओमफ्राय लाफायासै बिगुमैया उन्दुदो बेयावनो आब'जोंनो होननानैहाय जों उन्दुबाय नानिजों आंजों ओमफ्राय आइजों आबैजों उन्दुबाय आरोना बिसिना मोनसेयावहाय स' लोगोफोर ब्लगखौबो आं बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोननानै आं जुदि माला थांफिननाय जायो बेखौ बुंनो हाला जिखुनु गावसिनि रायलायनाया फिक्स जाबासो आं थांनोसै आरोना नङाबा थांबाय थानो लस जायोना आंहाबो आं जेनेबा दाख्लैबो मोनसे खामानिनि थाखायसो थांखादोंमोन नालाय ओमफ्राय खामानियाथ' जायासै आंना बिदिनो एनि टाइम थांबाथाय माने एभ्रि टाइमावनो थांबाथाय केनसेल माने जाया जाबाय थायो ना बेखायनो होनबाय आङो नोंसोर रायलायग्रोदो जुदि फाइनेल जाथारो अब्लासो आं फैसिगोन बेबायदि होनबाय आरोना आङो ओमफ्राय मोनसे खामानि दंबावोमोन बेखौ आं फंबायखौ मावनो थोननोसै जुदि मावनो हायाबा उनाव आं थांबा मावनानै होनोसै आरोना माथो होनबावनो स' लोगोफोर बिदिबा ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय एन्ड लाभ इउ टेक केयार आंनि दिनैनि जार्नि फैनायखौ देखायबाय आरोना लोगोफोर स' गाज्रि मोननांला लोगोफोर